Halo लोगोफोर खुलुमबाय आं लक्ष्मी बसुमतारी फिन खेबसेयाव नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायना बावहरबाय नै आबाय गाबसोबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ नै जाथुखौल' गाबबाय आला सनाया भाइटिनि आबायो भाइटिनि जों दा दाबसे जायगायाव फैदो नोंथांमोना नायलांबाय थादो देखायलांबाय थानोसै आं अबाव फैदो मानो फैदो नायलांबाय थादो मायाव थांगासिनो नोंसोरो मा थांनो मायाव ओइ मटुआना हरदो आइ मायाव थांदो मा दोङो ओइ आबै फिसानि खाम दौनाय Kanduri thari नै दिनै माम जागोनावनो बिनानाव आगै मोननाव सफैबाय जोङो दा ओंखाम दौनो सिथ्लायाव रेडि खालामगासिनो ओंखामखौ निरामिससो दौगोन बिबौ बिबै बिमा बिफाया बेदर दौआनो मालाय सनानो बिमायनो मान बावग्रोदो माने आंनि काजिन ब्रादार जोंहा हौवासा गैया नालाय काजिन ब्रादारखौनो दौनो होगोन आरो बेनो बिमाय जायोना फिसाजो सनानि नामखौ मालाय आंनि हाजबेन्ड बिबियासो दोनबावदो गुनगुन गिबि ओंखाम दौजेननो लाहार फाहार बिलाइ फिथाइ सामथाइ बावनानै नोंनि हांख्रायजों सिबिदों खुलुमदों लाजावदों आफा सोरजिगिरि नोंनि फिसाइ बावनाय खुलुमनायखौ बे आफा सोरजिगिरि दिनै गुनगुननो नोंनि जिउ रैखाथि थाखाय जिउनां ओंखाम दै फिथाइ सामथाइखौ दौनो लानाय जाबाय जाहाथे बगिष्ठ बर'नि गिबि फिसाजो रोंनो गोनां जिउ मोननायनि इयुनाव गियानि गुन गोरों गोरा जानानै गावनि बिमा बिफानि न'खर रायजोनि मान लाखिनो हाथों दहाय आफा सोरजिगिरि नाजावदो नों बगिष्ठ बर'नि फिसाजोनि खुलुमनाय आरो न'खरनि जिउरि गासैनिबो खुलुमनायखौ दहाय आफा बोराइ बाथौ Abi ya onnanen nuakai. Ini ada yang lain fayda. Kudung gimana? Kudung tren apa? Kudung yang dai. Tangan apa? Sana. Jangan gungkrew karena deh. Kok kamu sedih nama? Pondok nabli mana gile barase. Sampai deh. Aku baik nggak? Mama jangan kayak apa kesulitan ya? Akai tentu nah. Salah ke Korea juga di sana. Su bahai su. Kaya jadi biskuit pun jadi biskuit pun nak
Geder hangda kugiya geder hangda mini dise mini dile sonaya Oh, saya tunggu tengah. Tadi anu dulu ya kau apa? oh niramis na salah Ini tinggalnya dua satu. Ada. Dia ঠান্ডা লাগবে লাগবা। abo deh coba deh senang Beyang ni ose ai, sona ni ose abai. Kau lagi leh. Kau lagi deh. Emang dua lagi deh. Mai kerja kenapa? Jangan salah. Sona nang bepsa goliaring kena gib honaysay जेबो गिदिरबो गिब होनो हादिया जा हायो बेखौनो होनायसै आरो एबारना फुजा जोबनायनि जानायनि सम आरो सबल'सो दाङो Hai, nunu kakak? Kayaknya sini sana kamu. Anak hijau. Ini mana pina? Mana yang tak ada mereka orang kajian tak ada. Sun siapa deh? Sun juga baik. Sun sesuai. Ala, ayo suna. Lo drone.
खानाय सिनखायाखै नामा इखोबो खानाय मिया सिनलाबाय जन्मनि खानाय बायदो सिनांगौमोन बाबुल' जोंहा सोरबा खाबाय थायो बि सिबावगोनसो बि मा बियो Mwnja. Mana? Mwnja buja. Mana mani ke? Mwnja buja. Jangan. Mwnja buja. Mwnja buja. Ini bengkaya. Buzaya. Bundia kan bunuh dengar. Maba mama herman ba? Bundia. Babu, mari kita sana ya. Kita mana? Ro nalap ke sini ya ro. Beda. भिडिअ मोजां लानो रोङैनि आब'खौ रागा जोंदोंमोन आङो जा गाजा खालाय आंबो Babu, ferakhwimn apa? Babu, enak sih Pak. Babu, ferakhwimn? Hah? Kamu bahas? Babu, laju kursi, laju. Ini apa? Ini pasti nang bayna? Si kupus tak kaile bay, ini sapi selea. Si kupus tak kaile niya ini. नैबे सनानि ओंखाम दौनायमोन नोंथांमोनाथ' भिडिअ नुखाबाय नेक्स्ट फट'आ जाबाय आब' फिसानि फिसाला आबा नेक्स्टआ काजिन ब्रादारनि फिसाला आबा नेक्स्टआ जाबाय काजिन सिस्टार आरो भिडिअ बानायबाय थाला आङो फैनायफोरखौ बेखिनियानो जोबोद थाखाय थेंक इउ बाय बाय